चिरां जिल्लायाव थामथि खोलोबनि गुन उत्सव खुंनाया दिनै नैथि खेबाव आगान होबाय। सोलोंथाइनि मानदान्दाखौ जौगाखांहोनायनि थांखिजों आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव गुन उत्सव खुंनाय बादिनो चिरां जिल्लायावबो थांनाय बुधबारनिफ्राय खुंफुंनाया दिनैसिम साननै जाबाय। बे गुन उत्सव हाबाफारि बादियै बुधबारखालि गं 327 फरायसालियाव नायदिंनाय जादों। दिनै चिरां जिल्ला रुनिखाता गोजौ फरायसालिजों लोगोसे गं 328 फरायसालियाव चिरां जिल्ला बेंगिरि आरो इन्सपेक्टर अफ स्कुल बिजय बैष्णव मोनहा फरायसाफोरखौ फोरोंनाय, फरायसाफोरनो संनानै जाहोनाय आरो फरायसालिनि थासारिफोरखौ नायबिजिरफैदों। लोगोसे गाबोन जोबथा सानखालि गासै गं 227 फरायसालिफोरखौ नायदिंबावगोन होननानै फोरमायदों। गुणोत्सव शुभ मुहूर्तत आमी रुनिखाटा हाई सेकेंडरी स्कूलत आहिছোঁ আৰু ইয়াত एक्सटर्नल इवेलुएशन এতিয়া डे 2 চলি আছে আৰু এটো আমাৰ এৰিয়াত এটা ডাঙৰ স্কুল আছে। এনৰোলমেন্ট আমাৰ প্ৰায় 1300 মান ল'ৰা ছোৱালী ইয়াত পঢ়ি আছে আৰু ইয়াত এটো চাইছোঁ এতিয়াতো গুণোৎসৱ এক্সাৰসাইজখিনি ভালখিনি চলি আছে আৰু আমি এসেসমেন্ট কৰিম। तार पिছত किबा जदि होबो एटो होबो किन्तु एतिया 11th क्लास यात आरम्भ होइसे आरु यात इनफ्रास्ट्राक्चरो आसे। आहा बছৰত 12th क्लासो आरम्भ होबो। एटो एरियार कारणे एटो एटा ভাল আছে। स्कुলত तो जोआ भाले लागे आरु यात तो बेसी लरा ছোৱালী আছে এই কাৰণে এটু हाँ प्राइमरी सेक्शनत कि बोडो मिडियम और एसएमएस मिडियम किबा किबि क्लासत अलप कम एनरोलमेंट आसे किन्तु एतिया दुटा मिडियम चलि आसे अलप इटु तो होबो पारे किन्तु स्कुल तो चलाबोय लागिबो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360